Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ मोजोमस्रि बर'नि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दायो जोङो दंफैयो काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसावहाय ओमफ्राय जों दायो देलायखांबाय ओमफ्राय दायो जोङो पारफरमेन्स खालामनो थांगोन आरोना दसे थानानैहाय दुलिगावआवहाय चिरां जिल्लानि दुलिगाव होननाय गेलेग्रा फोथारावहाय जों दायो पारफरमेन्स खालामनो थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोना नैबे बेनिसो दै चेनेल मालिकआ नैबेसो ओमफ्राय नोंथांमोना चेनेलखौ सबस्क्राइब खालामनो दाबाव बे आगैया जोंजोंनो मोसाहैबाय थायो आरोना जोंजोंल' नङा आलदा आलदा गोबां स्टेज प्रग्रामफोर खालामो बिथाङा गोबां मोसानो गोरों स' नोंथांमोना बे मोजोमस्रि बर' चेनेलखौहाय सबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बिथिं जोंहा दङ इंलिश बर' हिन्दी बर' आरो लोगोसे नै थिरास रामसियारि बिथांनि चेनेलखौबो सबस्क्राइब खालामनो दाबाव गासिबो माने इउटुबारानो इउटुबार बिथिं नायबाबो इउटुबार नै बिथिं नायबाबो इउटुबार ओमफ्राय बेल'सो इउटुबार नङा दा जानो थांगासिनो बिथाङा दा माने एसे जोंनिफ्राय नलेज लाबावनांगौ आरो ओमफ्राय नैबे आरो जों फार्स्ट जागायजेननायानो जाहैबाय नैबे जोंनि माता गुरुजि बिथांनिफ्रायनो जोङो गियान दर्शन खालामनानै 20 बोसोर जों तपस्या खालामनानै बिथांनिफ्राय सोलोंनानै अबदान मोनदों आरोना इउटुबखौ माबोरैहाय जोङो सालायनांगौ माबोरै भिडिअ बानायनांगौ गासैखौबो नैबे जोंनि माता गुरुजियानो फोरोंजोबदों ओइ सासेया खुलुमहैबायानो थांदों नोंसोरबो ओमफ्राय बिथांनि आशीर्बाद गैयाबानो इउटुबाव जोङो साक्सेस जानो हाया बिथाङा आंखौ दासिमबो माने 10% माबा होनांगौ आरोना आशीर्बाद होनांगौ बेयावहाय आंखौ अनलि 1%ल' होनानै दोनदों बेखायनो दिनैसिमबो 1 मिलियन साबस्क्राइबार जायाखै गाइस दा 1%ल' होदों नालाय आरो नेक्स्ट लाहैबावनांगौ बिथांनियाव बोरखौहाय ओमफ्राय बिथाङानो जाहैबाय जोंनि माता गुरुजि एसे खाथिनिफ्राय देखायनोसै आं नोंथांमोननो एसे आथिं हमनानै नोंथांमोनाबो एसे बोर लादो जाय बिथांमोना इउटुब चेनेल खेवनो नागिरदों नै माताजि जल्दि 1 मिलियन साबस्क्राइबार जाथों आयौ जाबाय ओरैनो होनदों गाइस ओरैनो आरोना थेंक इउ आब' थेंक इउ स' माच आगै बेबायदिनो मोजां भिडिअ बानायलांबाय था मोसाबाय था होनदो स' लोगो मोनगोन दाहाय नोंथांमोनखौ जोंनि मोसानायखौ नायबानो जाबाय Mừng mắt không nói được không cả? Quay đâu đã? Kameramen. Mau bahan. Anh nhà vậy? Green color đi. मा जाखो नोंथाङालाय मेगन मोदै नोंलाय उन्दुनो ओंखाराखै जोबलायनोसै थफ्ला थफ्लि माबाया बन्द' खालामनांगौमोनदां
Anak mana deh? Mana?
와. 라이시는 찰래나 니 비티파버 뭐 너희 니 비버 티파파셔 차네 와. 에 아유 괜찮아 이리 라게 우리 누나 봐 우리 내가 우리 내가 Rồi. mẹ có lắm quá Sẽ đừng cho con ra rồi. nó sẽ phải Mà này cũng khá nữa là mình sẽ không mấy đằng thì nó không lời nữa. Không có cái gì. xe đi nói không nói Mama là mama tuh. Mama kenapa kau pakai? Mama ada mama juga sih. Dia mama kan udah dia dia pak. Ini ya. Very good nung lại. Em. Nah, udah kan bisa gitu sih ya. Sebenarnya kan bisa. Saya yang ini nama. Insias banget sebenarnya sana itu deh. Sekolah sih namanya. Ada mana? Mama tapi nama sekolah apa? Rồi. Cái này mới là sao? That's good. Dia kan main nama. Terima kasih. Phải học là. Dia kan milih. Mana habis sih? Send me đi. Không này Em ăn này rất nhiều. thấy câu học. Số lệnh chị là vừa khi đâu Ini Sasim. Ini malah waktu itu hati hari ya ayo coba deh dia masih lagi makin besar dia apa sih? Minjem haba kan minjem lagi,